Hi guys, आं दिदोम ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। गामाखालिनि बायदिनो दिनैबो मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय। आसा खालामो गाइसमोन नोंथांमोनहाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै। आंबो दङ इसोरनि अननायावनो मोजाङै। दिनैहाय मोनसे ब्लग लाबोलायबाय। आंनि लोगोआ मोनसे जायगायाव आरोखि उदालगुरिनिनो साहा ओनसोलाव गय बागान बानायनो थाखाय थाग थियारि माने गायबायानो देग्लाय गायजेनबायानो आरो बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानलायबाय। হাই গাইজ, মই দিদম ব্লগ ইউটিউব চেনেলৰ পৰা চবকে স্বাগতম জনালোঁ। আজি মই আপোনালোকক দেখাব বিচাৰিছোঁ আমাৰ ওদালগুৰি অঞ্চলৰ পৰা উত্তৰ সাইডৰ আৰকি ওদালগুৰি টাউনৰ পৰা উত্তৰ সাইডৰ ইয়াতে মানে এটা মোৰ বন্ধুৱে তামোল বাগান বনাব বিচাৰিছে। এতিয়া আল্টিমেটলি তামোল গছ লগাইছে কমেও 15 বিঘামান হ'ব চাগে, এনেকুৱা 15 বিঘামান মানে ইয়াতে তামোল গছ লগাইছে। আপোনালোকে দেখা পাইছে এই বছৰতে লগাইছে আৰু কি। তাৰপিছত মই কেনেকুৱা লগাইছে, কিমান বিঘা লগাইছে অলপমান চাব আহিলোঁ আমাৰ বন্ধুৰ লগত। সেইটোকে মই আপোনালোকক শ্বেয়াৰ কৰিছোঁ। শেষলৈকে চাই যাব বুলি আশা কৰিছোঁ আৰু পিছতো মই দেখাম কেনেকুৱা হৈছে। আশা কৰোঁ আপোনালোকে শেষলৈকে চাই যাব আৰু পিছতো মই কিমান ডেভেলপ হৈছে এইবিলাক মই আপোনালোকক দেখাই যাই থাকিম। এনেতো 6-7 বছৰমান লাগি যায় তামোল গছৰ মানে এইটো পাবৰ কাৰণে। गाइसमोन आङो उनफ्रावबो बिदिनो लाबोफिनबावगोन बे जायगायाव फैफिननानै। जिहेथु लोगोआ गायदों नालाय बेयाव आंबो फैफिननानै नोंथांमोननो आङो देखायफिननो नाजाफिनबावगोन बेसां ग्र' जाखो बेसां मा जाखो बेफोरखौ आङो नोंथांमोननो उनफ्राव देखायफिननो आं खोथा होखानाय थाखाबाय आरोखि गाइसमोन। बेनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय। नोंथांमोनहाबो गायनो नांगौ मा दंफां बिलाइ सिगुन बागानफोरखौ नायदोलाय जोंहा बागाना मा रोखोमनि सोमलि दंफां माबा माबि गायबावनो नागिरदोंलै। दे मोजां जादोंलै, मोजां जायगायावनो लाबोनाया। बेयाव बिल्डिं मोनसे लुमारदोलै सालदे। माबायदि नुदों गाइसमोन, एसे दंफां गायनो लाबोलायबाय नै जोंना। एसे दंफांफोरखौनो गायलाबायनोसैलाय। सिगुन दंफां माबा नारें खमला दंफां देनांहाय गिदिर जायोबा जागोन। रबार दंफां बागान गोजा बेयाव नुदोंना, गासिबो बागान गोजा। बैजोंबो फैजायो माथो। नुखागोन।
गाइसमोन बेखौ सिनायदोंना मामोन बियो नैबेखौ मा होनो गायखांदोंब्रा गायखांदों